너 수고해 너 내일 여기서 그래 비셔. 더 빨리 더 जोंनि न' बोरायाव मानो बिदिसो खालामनो लादा नोंसोरखौ दा खेबखाजोबखागोन आङो फैदोल' दे फैदोल' बोराय न'आव फैदो हाथा हामाथार ना माइनाव जोंना हामा रकि लोगो जायो फै माइनावखौ लाजियो नामा नोंसोरलाय एसे लाजियोमोन आंबो दा ओमफ्राय बारा लाजिला जोंनि कलेजाव सुखिदारा कन्टिनिउ बिदिल' बानायबाय थाखायो बानायनाङा ना बे दैयाथ' ओजोंबोसो फैयो हाजोनिफ्राय बै हाजोनिफ्राय फैयो लराय दैया बेनो बे नोंसोर दहाय बारबोनाय फुलियाव बेनो हेंग्रिं ब्रिज दंना भुटानाव बिनि बे दैया बेनो ओमफ्राय बे नैबे बिमानि दैयानो माबा थाङो हाग्रामा ब्रिज आइफुलि दै बारनायालाय बिसोर आइफुलियाव बारनाया बेनो दैया अमलिंजोंबो मोननै दंना हेंगिं ब्रिज मबे आइफुलि मबे मा आइफलियालाय बिसिनिखौनो होनो दा सानफुंमोननिखौनो आइफलि होनो आइफुलि आइफुलिखौ हमनो हायाखै आं आइफुलिफ्रा नों खोनानानै बिजि मिस्टेक खोनाबायना बे दैयानो आइ माने बिमा जाहैबाय फुवालि माने गथ' बिमानि गथ' औ बिमानि फिसा जाहैबाय इयो मादै होबाय बर'आव बेजों सौजाबोयो बिदि साननासो गोसोआव लाबोगासिनो आं नामफोरखौ नै आब' बे दहाय बेयाव नोंसोर मिन्थिसारमोननिखौबो आम थाइजौ थेखा आमथेखा खैला मैला बिदि होननानैसो गोसोआव लाबाय थादों ओमफ्राय थुक्राझार ओमफ्राय इसिना सेरफां खाथियाव जों गामि खाथियाव दङ सेरफां जाबाय ओमफ्राय गुरिखौ लाद्रोबाय सेरफांगुरि ओमफ्राय माबा मा होनो दादगारि जोंना दादगारिरा आमबारि होनो बेखौ जोंनिखौ दादागिरि दादगारि नोंसिनाथ' उदालगुरि माबासोमोन ना मा होनो भैरबखुन्द ओमफ्राय गामिया जोंना गेलागाव गेमस्रिना रौतासो गयाथ' नै देग्लायसो थायजेनदों बियो देग्लायसो थायजेनदों ओमफ्राय हौरैजायखाय गायहैबाय ओरैजायसो गायदों दुब्लियावसो फैयोलै खनसेनो फैनो नागिरो दा माइ गैयाना नै ओरैबो थाङो बेजों थाङो माइया बेसेबां नेनांगौसो जोंनिया माइनावनो देखायनांगौमोन मैदेरखौ बैयाव नुयो नुलाङोमोन सम बै लामायावहाय हाग्राबारियाव नुलांखायोमोन सिगां मैदेर नुफेराखै आब'आ नुदों थेवबो मानसि फिनायखौसो मानसि गाखोग्रा माथो जों थांबाथाय एकदमबारे गारलायनाय बिदि जानांगौ नामा आया जायगायाबो लेथ्रा जायोना आब' ओरैबायदि जासिगोन मालायनि हेफाजाब होबाबो दुगा होनजायो बांद्राय जाबाबो रायखस होनजायो बिदिनो जासिगोन जालाबो खिरफिनिसो माने बेदरखौ मोनसे बाथियावनो होगोन नों जारथि गोसो नों बेसेबां जानो हायो जा देनां आंनि हाबा नों जाख'नो हायिखौबो जानो हागोन ना खोनाबाय दा आब' माइनावआलाय आरो आब' लिंहरा नोंखौ माइनावआलाय आरो बिफंनि हाबायाव फैयाबा सोरनाव फैनो बे समाव बाबुखौबो लाबोफानानै जाहैसिगोनलै गोसोआव दं दे दाबो बयनावबो मोजां मोनदों मिन्थियामोनावबो मेदाम मिथियाजों जिबिलै जायगाया जोंनाव हादान दानलै जायगाया एसे होमबाबो लामाया मोजां नङाबाबो अन्थाइफोरनायाव मोजां मेदामनियाव मोजाङै अफिस दंना गाहैखाबाय बिजनिखौ फानबारिसिम नोंलाय ओंखारदो ओंखारखाबाय आंना ओंखारबानो जायो सुथाबगोनला जानगोन दसेनो जायो आंना ओंखाम जाला नों जालालै जादों फुङाव जादों आं खर' सादोंमोन ओंखारबाय जोंना दे गोबावजों खनसे लोगो मोनबायना दे भाइ दे आरो
आदै थांसै होनबा थाथ'लायदो थांसैनो थांसै औ एसे बेरायनो जोङो थाथ'मानो फै सिगां माबा नांगोन आरो बोखांनांगौ नङाबा आदायाबो साइकेलखौ लाबोदो औ सानफुं बेबो माबानि मा होनो थुक्राझारनि ओजोंहाय फरायहैदोंमोन जोंनियाव डिब्रुगड़आव ओमफ्राय नैबे मिथिसार मिथिसार आमथेखानि बियो ओमफ्राय नैबे नानिया सन्जिथा खैला मैलानि बै फंबाया बेंटल सालबारि मामोनलाय दुनाबारिसो ना सेरफांगुरिनि बियो फैलाव बेबो ओजोंहाय फरायदोंमोन ओमफ्राय नैबे मेन आलासिया नैबेनो आरो बे उदालगुरिनि जोंनि गामि हादानखौ नायफैबाय दा ओमफ्राय दा जोङो माने माबायाव थांनो नागिरबाय मा होनो मोनाबिलियाव दसे बेरायनानै थिनहरनोसै आरो बिसोरखौ सानो सिदा सालायग्रोनोसै ओमफ्राय ओरैनो हाबलांसै फै औ जाबाय दे सालायनो दे प्रब्लेम गैया गाग्राखौ माबाना दानो र' लोगो मोनगोन र' मोजां ना माइनाव बिराद मोजां दा दे नुसिगोन बरिया ना सार दीपिका गावखौ नुनायनि माबाफोरा अमा जानोबा अमा मोनगोन नैबाव हटेलफ्रा नैबेफोरनो जानोसिगोन ada gula punya saya ya, roh. Enggak udah saya kah yuk. Nih bini menambil lemon ini. Ya udah tuh dah main. Bahasa ini nggak. Dasar moजां दा माइनाव आदा बुरलां नांबाय आदा बुरलांखौ फन खालामनो र' आङो बिराद थान्दा ना मालाय फंबायमोना बिराद फट' लासोगारदों दे आरे खेबनायफ्रा थान्दालै शिलं सायाव गुसुसिन wah bicaranya ikut नुथारदोंथ' माबारे थांसै औ बेनिफ्राय बिदाय लाथ'सैलाय मोनाबिलिनिफ्राय दे लाना हो सेंग्रा समावनो मोजां नुवाखै नामालै नुबाय दा हाबाय अन्थाइबो गोलैबावबायसो नै अन्थाइ गोलैबाय अन्थाइ थांनो हायासै अखा हाना होबाय
माइनाव नैबेनो इन्डिया भुटान गेटआ इन्डियासो बुंफ्रांबायमोन आङो भुटान गेट मोनालायथारबाय हाबनो मोनबाथ' नोङो थांनोसो बागौमोन मिथिबाय ससेस माइनावा जादो दादगारिनि बेयावनो बिदायसोलै नोंसोरजों दे दिनै आरो मोजां नांदों उदालगुरिनि गाहाम नायदों अमा बेदरसो बे अमा माबाथां माथां मा होनो बिदिखौ गोथाव ना सामथं मोजाङानो खांखमाना नुजाखांखाबाय ने आंनि मोजां दे जादो दे